बिग्राय ब्रह्म बिथां जि मुंदांखा देंखोगिरि बिथाङा जोंनि गेजेराव सफैनो हागोन आरो जोंहा बेजों लोगोसे दंबावो मुंदांखा देंखोगिरि सासेबाव प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेराव सफैनो हागोन आरो बेजोंनो दंबावो जोंहा सोरां बसुमतारी बिथाङा जे जाखांफुनाय सासे मिलौदो देंखोगिरि बिथाङाबो सफैनो हागोन आरो सासे जाखांफुनाय देंखोगिरि दंबावो अनसुला बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेराव सफैनो हागोन। जोंनि जि बाथाबारि समाज आफादनि बे बाथाबारिनिनो जि साफ्रोमबो रायजो राजाफोर आरो बेजों लोगोसे जोंनिनो बाथाबारि समाज आफादनिनो महिला आइजो आफादनि जि बिमाफोर आरो जोंनि जि बाथाबारि दानस्रां अखाफोर लाइब्रेरि आरो क्लाब आरो बेजोंनो जोंहा जोंनि नैबे एबारनि 2025नि जि बैसागो फोरबो जि बरायनाय जोंना बियो 1 थारिखआव जागोन बैसागनि दा बेखौ बानजायनो थाखाय जोंहा मोनसे खुंफुं आफाद दाफुंनानै दोननाय जादों। दा बे खुंफुं आफादनि जि सामलायनाय बे सामलायनायजोंनो जोंनि दिनैनि जि जोंनि बाथाबारि समाज आफादखौ जि जोंबो मोनसे मडेल भिलेज खालामनो सानदों। दा बेनि थाखायनो जोंनि जि बाथाबारि जि दखान सखान एबा जोंनि जि लामाफोर आरो जोंनि जि फरायसालिफोर दं दा बैफोरखौनो जों मा खालामनाय जादों जोङो फोसाबनाय जादों। दा बेनि गेजेरजों जों फोरमायहरनो सानोदि जोंनि जि बाथाबारि समाज आफादनि जि साखाथियाव थानाय जि गामिफोर दं एबा जि स्कुलफोर दं जि दखान सखानफोर दं बेफोरखौ जाहाथे बिथांमोनहाबो बयबो साफायै लाखिलायगोन थिग बेबायदिनो जोंबो मोनसे मोजां एवारनेस खालामनो थाखाय नैबे जि जोंनि जायगा फोसाबनाय जि हाबाफारि बेखौ जोङो लानाय जादों। थिग बेबायदिनो जोङो जेब्लानिफ्राय जों बैसागो फोरबोखौ जोंनियाव खुंजेननाय जादों जोङो एबारजों 4थि खेब जाबाय जोंनिया बैसागु खुंफुंनाया। दा बेयाव जोङो 4थि खेबाव जों खेबफ्रामबो जोंनि जि बैसागो फोरबोजों लोब्बा लाखिनानै जि एरियाखौ फोसाबनाय एबा साखोन सिखोन खालामनाय बेखौ जोङो मावफुंबोगासिनो दं। देग्लायजों जोंहा 4थि खेब जाबाय जोंनि जि जोंनि बाथाबारि समाजखौ जि साखोन सिखोन खालामनाय दखान जोंनि साखाथियाव थानाय जि दखान आरो फरायसालिफोर नैबेफोरखौ जोङो मावफुंगासिनो दं आरो जानायाथ' जोंनि जि आमथिसुवाफोर जानाय नैबेयावबो जोङो फोसाबनाय जायो एरियाफोरखौ आरो जि फरायसालिफोर थानाय दखान सखान थानाय बेयावबो जोङो सिबनाय एबा हाग्रा फोसाबनाय लामा सामाफोरखौ हाग्रा जानायफोरखौ जों फोसाबनाय नैबे हाबाफारिखौ जोङो लानाय जायो। जोङो बेखौनो फोरमायहरनो सानोदि जोंजों लोगोसे जाहाथे जोंनि जि साखाथि बाखाथियाव थानाय जि एरियाफोर आरो जायफोर बिथांमोनहा फरायसालिफोर थानाय जायगाफोर दा बैफोर बिथांमोनहा माने नैबे हाबाफारिखौ लायोबा खोब गोजोनथाव जागोन। मानो होनब्ला जोंनि जि फरायसालिफोर बे फरायसालिफोरखौ जोंहा साखोन सिखोन खालामनांगौआ जों साफ्रोमबो सुबुंनिनो बियो खामानि आरो जे जोंनि दखान सखानफोरखौ फोसाबनाय बेफोरबो जोंनि थाखाय मोनसे गोनांथार खामानि। मानो होनोब्ला जोङो मा जागोन जोंनि जि दखान एरियाफ्राव जोङो दाखोर दाला खालामनानै लायोब्ला जोङो बेजोंनो मा जागोन जोंनि आबहावाया गुबुंले जागोन। दा बेजों आबहावाया जुदि गुबुंले जायोबा जोंनियाव मा जागोन सुख'खौ हायि गोबां रोखोमनि बेमारफोरा जोंनि जे सुबुं माहारिफोर बिसोरनाव साफानो खोब खाबु मोनगोन। बेनिखायनो जोङो बयबो साफ्रोमबो रायजो राजा एबा सुबुं माहारिफोरखौनो जोङो मा लुगैयो जोंनि जि फोसाबनाय नैबे हाबाफारिखौ जों लाजानो लुगैयो। सेथि हाबाफारि जोंना सेथि हाबाफारियानो जाहैबाय जोंनि जि एरियाफोरखौ फोसाबनाय जोंनि लामा सामा फोसाबनाय दखान एबा स्कुलफोरखौ जोंना फोसाबनाय नैबे हाबाफारिया दिनैनि हाबाफारिया जोंहा सेथि हाबाफारि आरो गाबोन जि नैथि हाबाफारि जोंहा बियो दंबावो। जोंनियावनो जि उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरनि जि गेलेनाय सावगारि आखिनाय आरो थुनलाइयारि बादायलायनाय मिथिखायै बुंनाय नैबेफोरबायदि हाबाफारिफोरा जागोन आरो गिदिरफोरनिबो जि खेला बेफोरबो जोंहा थागोन। थालिर गाखोनाय काबादि खेला गेलेनाय खारनाय बारनाय नैबेफोरो जोंहा मोनफ्रोमबो खेलाफोरखौनो जों गाबोननि दिनाव होजोबगोन। आरो जोंहा बैसागनि जि से अक्ट' एबा बैसागनि जि 1 खालार नैबेयाव जोंहा जाहैगोन जोंनिनो फुंनिफ्राय जोङो फुंनि जि फिरफिला बिरहोनायनिफ्राय लानानै जोंहा मोनानि जि देंखो मोनाबिलि जि फोरबो फालिनाय नैबेसिम जोंहा थागोन। जोंना गेवलां मेल थागोन 1 अक्ट' खालि बिग्राय
ब्रह्म बिथां जि मुंदांखा देंखोगिरि बिथाङा जोंनि गेजेराव सफैनो हागोन आरो जोंहा बेजों लोगोसे दंबावो मुंदांखा देंखोगिरि सासेबाव प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेराव सफैनो हागोन आरो बेजोंनो दंबावो जोंहा सोरां बसुमतारी बिथाङा जे जाखांफुनाय सासे मिलौदो देंखोगिरि बिथाङाबो सफैनो हागोन आरो सासे जाखांफुनाय देंखोगिरि दंबावो अनसुला बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेराव सफैनो हागोन गासै जोंहा साब्रै देंखोगिरि बिथांमोना जोंनि गेजेराव सफैनो हागोन आरो जोंनि जि 1 बैसाग खालि जोंहा गोबां रोखोमनि जि देंखो रोजाबनाय आरो बेजोंनो मा थागोन जोंना लांदां बैसागो मोसानाय जि बैसागु मोसानाय नैबे जोंहा थागोन दा बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो जि साखाथि बाखाथिनि रायजो राजा बिथांमोनखौ जाहाथे बयबो फैलायनानै जोंनि जे हाबाफारि बेयाव मदद होफैलायगोन आरो बयबो फैनानै थुलुंगा होफैगोन ग्रोम ग्रोमैनो जों बयबो साखाथि बाखाथिनि रायजो राजाफ्राबो जोंजों फैफाजोबगोन आरो